이 GCBजों बेबायदि दैखौहाय बेजों बुंनानै होआला बे जोंनि हाया एसे खहा जानाय नङामोन दा हौरै जोंहा सानजाजोंहाय बुथेना होयोब्लानो जोंनि आबादा बे हाया खहा जानाय नङामोन आरो दा जों बेसेबां दैजोंहाय खहा जायो जोंथ' बे अन्थाइखौ फानना जानो हानो नाङा मोनोना जों हिनजाव मानसिया जा बुद्धि रोङि मानसिया बे अन्थाइखौ खनना जानो हादों आरो बुद्धि गोरोङासो बाला अन्थाइ खननानै फानना जानो हायो खुरखानायजों दिनैहाय गोबां भुगिनांनानै दं दा एसे रायजो राजा हिसाबै नोंथाङा मा बुंगोन माबायदि सास्ति मोननांगोन आदा बुंसै दिनैथ' एकदम थांलाय फैलाय सिङा बायदि हरावहाय थसेना नायफैनांदों माबाफोर जाबाय खोमा अमाफोर हगारनांगौसै खोमा मोसौफोर गवालि हगारनांगौसै खोमा होननानै बेबायदि दाउट साननानै दिनै हरसे उन्दुनाय जायाखै आरो गामि हिसाबै बेसेबांसो हा खुरखा जाखो बे हा खुरखानाया एकदम दिनै हरसेयाव 12 बिगा ओरैबायदि औ ओरैबायदि ओमफ्राय ओरैनो रेखि टेखि सानै साथामनिया बिदिनो 3 बिगा 4 बिगा जों रानिं लांबाय आरो ओमफ्राय थार खाथा मावनो थाखाय बिदिनो गुना बायना हरदोंमोन एसे कर्तृपक्ष मानसिफ्रा ओमफ्राय बेसे मावबानाय सिं सालायो सानफ्रोमबो हरावनो लाङो सानाव लाङा आरो हरफ्रोमबो लाङो बस'नानै फुफ्रु फाफ्रु थादोंसै खानानै दंफां दालाय माबालाय जमा जुवा मावो ओमफ्राय थाया आरो हरसेनो थाङो खार'ना बेबो एकदम ओरैहाय जोङो दालां जों आइ ब्रिज कनस्ट्राक्सन जागासिनो दङ नै मेइन दाहाराखौहाय एकदम बन्द' खालामनानै मावनांगौ जादों ओमफ्राय ओरै सिंजाय हगारनांगौ जादों गोदानै JCBजोंहाय फुनानै रेस्ट बानायनाय जादों आरो ओमफ्राय ओरैनो नालाथ' बहुद दङ बेवहाय बुरना होयोला एसे ओरैहाय एसे आरायग' जागौ आरो एसे 1 फुटनि खमायलानो हाया खुरनाया दमायो आरो बे नङा दाहारा बिजों एकदम सौख्लायफैथारदों एकदम गामि बिथोराव हाबनानै धंस' एकदम नै ओरै खोलाजों नुनो बे फट' नुनाया दंफां लाइफां एकदम बियो दानलाबो दानस्लाबबायनो हायाखै एकदम खम दामि रेटआव एकदम होरलां होथां फानजोबनांबाय आरो ओरैबायदि अबस्था दा जोंहा दस्रायावथ' हा गैया बेनो लास्ट आरोखि हाया दस्रायाव आरो एनाबो हा गैया खास्लायनोबो गामि हिसाबै बिसिडिसि हिसाबै ओरै गामि हिसाबै बिसिडिसि हिसाबैथ' गैया माथो नै फैसाबो गैया नो एकदम इमारजेन्सि मावबाबो बिला मोनानो बेनिखायनो थिकादारफ्राबो आवगायले बेनिखायनो दिनै मोनसे ENDनि अफिसारफ्रा बुंलांदों आरो बेखौ SDC आरो DCनाव थांनानै एप्लिकेसन लिरनानै बै आफाद दत्त बे बानाखौ दमायसान्दि बे दुवारखौहाय होथेनायखौहाय ब्लक खालामनायखौहाय खेङा होथ'नो खावलायलांदों बिसोरो रायजो राजाखौ जायाखैमोन देग्लायसो बेबायदि ओरै दुवार ओरै वेस्टार्न साइडजोंहाय खायल'ना होनानै गेट हगारनानै जादों आरो सरकारनि मानसियाथ' जोङो खावलायो बिसिम फैनानै दाखालि फैदोंमोन नायनानै बे समाव बिदि खुरथ'वाखैमोन एसे एफा एनै खुरदोंमोन ओमफ्राय दाथ' दस्रा अबस्था गाज्रि आरोखि दिनै हरसेनि गेजेराव बिराद गाज्रि अबस्थाया ओरैबायदि आरोखि बेनो माबायदि जेंनाजों भुगिनांदों नोंथांमोना बे जेंना माने दा नै हराव उन्दुनो हा जाहैबाय दा माबा समाव मा दैया देबोनानै खुरना लाङो बेफोरनि गद गैया दा जोङो आइफवालि नम्बर 2 आइफवालि दाहारजों माबायदि हायालाय हा खुरखानो माने ओरै द्रास द्रास खुरखायो माने जेरावहाय नों गायो बहाय नों गोग्लैलाङो सिगांफिनो दाला दाला ओरैबायदि खुरखागासिनो दङ आरोखि
बा दैया बे अखा हानाया खम जायोब्ला सिमबोलायबाय आरो अखा होबोलायबाय आरो खुरखा होबोलायबाय बिदि जायो हा खुरखानायजों लोगोसे दंफां लाइफां माबा आबादफोरबो नस्थ' हाब बिदियाथ' बिराद जाना थांबाय दाथ' नै माला नुफैयोफ्रामा मानसिफ्रा दा आसमा जाना थाङो दैया लाना थाङो बेखौ आं फाता मोनसामा आरोखि दाथ' बेवहाय गोबां गोरिब थाखोनि सुबुंफोरा हा खुरखा जाबाय खुरखा जाबाय दा औ बिथांमोना थानो थाखाय गुबुनाव हा गैया दा औ। सरकारखौ मा खावलायगोन दा सरकारनिसिम माने बे दानि सरकारनिसिम माने थोजासे माने खावलायनाय दं आरोखि नायफैगोन होननानैहाय सहाय होफैगोन होननानै आसा खालामदों आरोखि आसा खालामगासिनो दङ नोंथांमोननि गामियाव न'खर बेसेसो मानसिफोरनि बेबायदि बिदिनो 15-20 घरानो जाफ्रामबाय नामाथाय बिदिनो 15-20 घरानो जाफ्रामबाय बेबायदि जिसिबिजोंहाय बेबायदि दैखौहाय बेजों बुनानै होआला बे जोंनि हाया बिदि खहा जानाय नङामोन दा हौरै जिसिबिजोंहाय सानजाजोंहाय बुथेना होयोलानो जोंनि आबादा बे हाया बिदि खहा जानाय नङामोन आरो दा जों बेसेबां दैजोंहाय खहा जादों जोंथ' बे अन्थाइखौ फाननानै जानो हानाय नङा ना मोननाय नङा जों हिनजाव मानसिया जा बुद्धि रोङि मानसिया बे अन्थाइखौ खनना जानो रोङा जों बुद्धि गोरोङासो बाला अन्थाइ खननानै बुनानै फानना जानो हायो जों बायदि जाम्बा जाम्बि मानसिया आइदि गैयिया खनना जानो हानाया जे जोङो जे माइ गायदोंमोन दंफां लाइफां दंमोन दा जों दैनि थाखायनो फाननानै जानांबाय आरो खस्थ' मोनजा गासै जेसेबां दंफां फानबाय 10,000ल'नो दा जोंहा बेसेबां दंफां थंसेयाव बेसेबां गोलैखो 250-300 बेबायदिनो गोलैहैबाय आरो जोंनि बेखौनो बुंनानै न'खरबेसे मानसिफोरनि माबाया बिदि खस्थ' जाखो हाफ्रा जोंनि दा ओरैजोंहाय 10-12-15 घरानो जाहैबाय ना ओरैजोंहाय बेबायदिनो जाबाय आरो दैयानो अथासार जोंनि मेगनावनो खुरनानै लांदों दा जाय आरो मा गामि गोलैयो बे आइफवालि 2 नं दा जोंनि माइयाबो नै लांजानायसै दंफांबो लांजाबावनोसै दै गैबाय बे अखा हाबावलानो बे लामा जोंनि मेगनावनो बे सेस लांजोबजानाय जोंनाबो गोदो